Rani, nengko gole sini ayong baba lekas sampai neng makam sendiri. Nang tangga kan? Beda sini aybe baba benih, biar draka deng, biar draka deng benih. Nang ya, tapi nang ayong mana? Dari sini nang baba dong. Biar draka deng Rani. Ini sangat Rani. Sebutannya itu mana sampai mana semesta candidate kami sebentar mana kalama ada mana saudahan kai kita just adjustment accommodation kalamna damane हाइबाय थादोना बिनिखाय भट नांगौ नालाय बिनि उनावथ' जेब्ला इलेक्शन जोबो मा सिनियर सिटिजेन मा 2 बोसोर मोजां मोनलायनायखौबो गारनो हायाखै नंगौ ओरैबायदि मोनसे जाथाय सेंग्रा सिख्ला माने बिखौ रायजो राजाफोरा हिनजावसाखौ नखराव सेंग्रानि नखराव दोनफायदो किन्तु सेंग्रानि नखरा एक्सेप्ट गैया आंनो बेफोरबायदि बुंनानै फोरमायहरदों सासे ब्रादारा आरो भिडिअखौबो सेन्ड खालामहरदों नोंथांमोना नायनानै ला आङो मोननै आपडेटनि सायाव जागोन मोनसे जाहैबाय जोंहा प्रमोद बिथांनि आरो BPF UPPL बेफोरबायदिनि माने आङो मोनसे पलिटिक्सनि आपडेट लानानै फैदों फैलाजे बरगयारि बिथाङा दिनै UPPL हानजायाव आखाइ होजेनदों बिथाङा देरहागोन ना देरहाया बेखौथ' बुंनो हालिया बेनिनो जागोन आपडेटआ मोननै आपडेट जागोन दै लोगोफोर ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंहा बेफोरबायदिनो उन्दै लाइमोननि थाखाय आं भिडिअखौ बानायनाय जादों माने मोजां मोनलायनाया ओरैबायदि मोनसे मालाबा समाव मानसिखौबो खैफोदावबो खोलैयो लोगोफोर आं दिनै नोंखौ मोजां मोनो बे आंखौ दिनै मोजां मोनो सानैजों गारलायनो हाया बेनिखायनो सोरबा बिमा बिफाया बिखौ हेंथा होयो बा सोरबा हिनजावनि बिफाया राजि गैया बा सोरबा बियो मा होनोमोन सरि बिफानि माबाया फेमिलिया राजि गैया दा बेफोरबायदिनो सोरबा मोजां मोनलायनायखौ गारनो हाया ओरैबायदि मोनसे खैफोद गोलैयो सानसे समायाव माने बिसोरो सैथो मोजां मोनलायो आरो सैथो मोजां मोननायाबो गासिबो नङा सोरबा हिनजावा मोजां मोनो सोरबा हौवाया मोना सोरबा हौवाया मोजां मोनो सोरबा हिनजावा मोना बेफोरबायदिनो नांलाय खमलायबो जायो गारलायनाय जायो ब्रेकआप जायो थैलायनाय जायो दा नैसोर सानैया माने गारलाया दै बिसोर सानैजों लाइमोना गारलाया नाथाय नखरनि मानसिया बिसोरजों एक्सेप्ट गैया माने मोजां मोनलायनायाव बिसोरखौ जरा होआ दा बेफोरबायदिनो गोबां रायजो राजाफोरा हमनानै भिडिअ बानायदों माबादों मानो दिनै नखराव बेफोरबायदि नांलाय खमलायनानै बेनिखायनो आं बुंदों लोगोफोर मोजां मोनलायनायाव ओरैबायदि मोनसे साक्सेस खालामनांगोन नोङो दिनै बिमा बिफाया राजि गैयाबा नों मोनसे खामानिखौ मावनांगोन जेरै हौवा मानसिफोरा थाखा फैसा खामायग्रो बा माबा मोनसे साख्रि बाख्रि बा बिजनेसखौनो गिदिर मोनसे माव अब्लाना बिमा बिफायाबो राजि जागोन नों दिनै आखायाव थाइसेबो फैसा गैया दिनै नों माखौ मावनानै जागोन हाबा खालामनायनि उनाव दिनै गथ' गथाय फरायनाय दोङो गावनि लाइफ इयुनखौ नोङो दालांनो दोङो बेनिखायनो गावनि बिमा बिफायाबो माने आंनि फिसाजोआ बिसोरनो हरबा आलाय सिलाय जागोन बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुङो दा सोरबा गाज्रि मोननो हागौ जों साख्रि बाख्रि गैया होमबा जों हिनजाव मोना नामा होननानै बेफोरबायदि कमेन्टबो हरनो हागौ नंगौ बेबो राइट खोथा जोङो धोनि गोरिबखौबो मुगैनो मोना सोरबा गोरिब होननानै सोरखौबा मुगैनो मोना बै बिसोरो गोरिब बिसोरनो हिनजाव हरना लाब गैया बिसोर जेबो खामायनो रोङा बेफोरबायदि नङा गासिबो मानसि धोनि गोरिब गासिबो मानसि नाथाय गावनि बिमा बिफा हिसाबै एसे सेफ लुगैयो आरो ना माने आंनि फिसाजोआ उमुगनियाव हाबा जाहैगोन एसे मोजाङै संसार जाहैथों एसे मोजाङै नखर दानो हाहैथों बेफोरखौ नागिरो बेनिखायनो हौवा मानसिफोरा मोनसेल' खामानिखौ मावग्रोनांगोन नों उन्दै समावनो गोसो थोनायखौ माथा मारिनाङा नों लेखा फरायग्रो माबा मोनसे जब मावग्रो माबा मोनसे बिजनेस मावग्रो थाखा फैसा खामाय अब्लानो नों बे हिनजावखौ मोना नों बिनि डाबल हिनजाव मोजांसो मोनबावगोन बेनिखायनो मानसिया साक्सेस खालामग्रोना ला मोजां मोननाया उनाव जागोन लोगोफोर दा बेफोरबायदिनो बिमा बिफायाबो एक्सेप्ट खालामाना थाखा फैसा गैयाब्ला साख्रि बाख्रि गैयाब्ला बिजनेस गैयाब्ला बेनिखायनो साक्सेसआ गोदोर नोंनि जाय आखायाव थाखा फैसा खामायग्रो माबा मोनसे मावग्रोना लाग्रो अब्लासो जागोन दा लोगोफोर बेखौ दोनथ'नानै जोङो बै पलिटिक्सनि भिडिअखौ नायलायनोसै एसे दै मोननै आपडेट ना फैला बिथाङा UPPLनि बागै बा थानेस्वर बसुमतारी बिथांनि बागै मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय दै फैला जे बरगयारि बिथाङा बेनि सायाव जों नायग्रोना लानोसै दे बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय थेंक इउ सो माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा नोंथांमोना मोजां कमेन्ट हरनायनि थाखाय आरो दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय भिडिअखौ नायदों कमेन्ट खालामना फोरमायहरब्लानो जाबाय कुवालिटिया एसे लेथ्रा नुसिगोन लोगोफोर मोनाबाय नालाय न सान्दुंबो गैला
दे जागोन दे नागिरना ला दानेश्वर बसुमतारी बिथाङा जाहैबाय मानास समस्तिनि रायजोनि केन्डिडेट बेखायनो दानेश्वर बसुमतारीखौ दिनैनि दिनाव मानासनि रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामा आरो बिटिएफनिफ्राय बिथांखौ मानासाव देरहानांगौनि थाखाय केन्डिडेट होआखै बिथांखौ जास्ट एडजास्टमेन्ट एकमेन्डेसन खालामनांगौनि थाखायसो केन्डिडेट होदों मानोना बिथांखौ बाक्सानि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन तामुलपुरनि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन बरिसाव होनायनि खोथाखौ सिन्था खालामदोंमोन नाथाय बिथांखौ रावबो एक्सेप्ट खालामैखाय दिनै बिथांखौ गुबुन समस्तिनिफ्राय दिनै मानास समस्तियाव लानानै फैदों दा बेखायनो बिथांखौ दिनैनि दिनाव मानास समस्तिनि रायजो राजाफ्रा गनायनो हायाखै आरो गनायनाय नङा खारन बिथाङा मोनसे समाव थांनायाव मानगोनां बिखाव गोरा ब्रह्म सार बिथाङा जेब्लानोखि सापागुरियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै फैदोंमोन अब्ला बिथाङा जोंनि बिखाव गोरा ब्रह्म सारखौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे इउजि ब्रह्मआ जाबाय सालानि ना सालानि मास ब्रयलार गतिके ब्रयलारनो सालानि नानो जोंनि सापागुरि समस्तिनि रायजो राजाफ्रा भट होआ होननानै बुंदोंमोन थ' गतिके बिथाङा दिनै मानासनि गावनो सासे सालानि ना गतिके मानास समस्तिनि रायजो राजाफ्रा मानासनि मानि बिखि दैमानिसो लकेल ना जायो सालानि नाखौ जाया बेखायनो दानेश्वर बसुमतारीनो दिनैनि दिनावहाय मानास समस्तिनि रायजो राजाफ्रा भट होआ खुलुमबाय लोगोफोर जय बर' हारिनि मोनसे लानानै फैदों आङो नोंथांमोननि खाथियाव आरो मोनसे बिराद इम्पर्टेन्ट आपडेटबो मोनसे भिडिअ क्लिप प्रमोद बर' सारनि आरो लोगोसे बिश्वजित दैमारि सारनि इलेक्शन फैबाय थादों नालाय खाथियावहा दा माने एकदम गिर्जा मस्जिद मन्दिर सब नामायगासिनो सिनियर सिटिजेनफोरनि आथिं हमहिलाबायगासिनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ हेन्डशेक लागासिनो गिदिर गिदिर आइजोफोरनि नमस्कार नमस्कार होनना बुंहैगासिनो दायो हा दा माने फैबाय थादों ना बिनिखाय भट नांगौ नालाय बिनि उनावथ' जेब्ला इलेक्शन जोबो मा सिनियर सिटिजेन मा सिनियर सिटिजेन दङ बिसोरनो मारै सिनियर सिटिजेनफोरनो उन्नरदय बा बिसोरनो मादै पेन्सन फैसा हेरि होनांगौ आइजोफोरनो मा सहाय नांगौ बा गथ'फोरनो फरायनायनि बा मा गथ'फोरनो मा समस्या गथ'फोरहा बा गथ'फोरनो मा दरखार बेफोरो जेबो सिन्ता गैया इलेक्शन जोबनायनि उनाव दा इलेक्शन फैदों दा माने एकदम मस्जिद मन्दिर गिर्जा माहा गामि गामि नखर नखर हाबि हाबिहै आथिं हमहिलाबायनायखौ जोङो पलिटिकेल लिडारफोरखौ नुनो मोन्दों दा बिश्वजित दैमारि आरो प्रमोद बर' सारखौ मोगा मोगिनो जोङो मोनसे मन्दिरावहा थांनाय नुहैदों माने खुलुमहैदों आरो ना इसोरनियावहा बोर बिदों जे जोङो फैबाय थानाय इलेक्शनाव जोंखौ माने एकदम देरहाहो सानि मान इसोरा बयखौबो नायहरगासिनो थायो बारै सोर मानसिया मारै पलिटिकेल हान्जावहा रावखौबो फोथायनो हाया बिसोरनो जेब्ला इलेक्शन फैयो अब्लासो बिसोरो पाब्लिकखौ सिनाय मोनो जेब्ला इलेक्शन जोबो बिनि उनाव बिसोर मालाबाबो पाब्लिकखौ सिनाय मोना नैबे बायसा दा आं नोंथांमोननि खाथियावहा मोनसे ओरैबायदि भिडिअ क्लिप खिथिनो थांगासिनो नोंथांमोना नायना लाबालामायनि मिथिनानै मोनगोन गादि लबि होन मायबा होन बिथांमोननि खोथाफ्रा जोंनियाव नांस'आ जिउ थाजासिम देहायाव शक्ति थाजासिम हारिनि थाखाय मावलांगोन बेबायदि बायदिसिना बुंग्रा मानसिफ्रा फैगोन आरो थांगोन बयखौबो जाय हेंथा हान्जाफ्रा बायदिसिना बुङो जोंसो मिथिगौ हारिनि थाखाय जों माबायदि थांखि लादों माबायदि मावबोदों आरो रायजो राजाफ्रा फोथायो दुलाराय बर' फरायसा आफादाव जों थानायाव सोमावसारबोदों बिनिफ्राय फैना राजखान्थियाव थांनाय 5 बोसोराव नुदों जे जों बोरैहाय सोलोंथाइ फसंथानफोरखौ जों मोजां खालामदों कलेजखौ जेरैबायदि जों मोजां खालामदों सुपार 50 बानायदों गोबां मोजां खामानि IAS ACS बरननायनि थाखाय खामानि मावदों बर' राव थुनलाइ जौगानायनि खामानि मावदों बे गासैखौबो रायजो राजाफ्रा नुखादों दा नंखायनो दिनै सोरबा गादि लबि होन मायबा होन बिथांमोननि खोथाफ्रा जोंनियाव नांस'आ जिउ थाजासिम देहायाव शक्ति थाजासिम हारिनि थाखाय मावलांगोन बेबायदि बायदिसिना बुंग्रा मानसिफ्रा फैगोन आरो थांगोन बिथांमोना बायदिसिना सोंखारिगोन बुखिगोन बिथांमोननि खामानिया बेल' बिनिख्रुइ आरो बारा जेबो गैया जोंहा जाबाय सोरजिनांगो दानांगो जौगाहोनांगो रानि नोंखौ गले गले नोंसिनि आयं बाबा लेखा सोंथाय नों मा खालामनो सानदों नों थांगोन ना थाङा ओमफ्राय दा नोंसिनि आइबो बाबाबो नै बिराद रागा जोंदों बिराद रागा जोंदों नै नोंसानि आइया ओमफ्राय नोंसानि आयंआनो बै नोंसानि बाबा दं बिराद रागा जोंदों रानि बे थांना रानि थांला बारे ओमफ्राय रानि नों खेबबेसे थाङा बुंगोन दे थांसे हरफिन नों थाङा बुंनो हागोन ना हाया
Ayo deh. Oh. Nung kung kayo na po kayo na. Grabe deh. Kaya kung kiss mo ko ya. Ito ako po gilyadong ito gilyadong ada. Gele. Masih saya kung sabi ng dito ba di gilyadong. Akay ko. Hai खुलुमबाय लोगोफोर दिनै जोनोम खेबसे मोदै गदों ओमफ्राय माने जाहाथे गिदिर फिसा नङा गिदिरानो ओमफ्राय जेनेबा नैबे मादैनि फिसाजो फैदों ओमफ्राय ओरैजाय आदै दङ मा दङ ओमफ्राय एसे आदै दङ ओमफ्राय नैबे रानिया दाख्लैनो फैदों ओमफ्राय दाख्लै जों खेबसे हरबाय रानिखौ ओमफ्राय दा जबरदस्ति खोथा गैया मादैया बुंनो जोंखौ जबरदस्ति नोंनो मादैनो गथायदों फिसाजो नामा गारियाव बे मादैया बैसोनि खोथा गैया मादै मोना फिसाजोखौ दलद गारियाव सोनांगौ दे लांफै दे रायखांलाय दा बेनो रानिखौ मोजां बैसो नङा दै आधा खोथाखौनो लांफै खिन्थु बोद्रा खालामनो मोननाय नङा दै बे दा फंबाय जायो ओमफ्राय आंनि बेवहाय जागोन दाख्लै बिसिनि आधाखौ नायखाजोब्बाय आं दा जोंबो गथाय नङा गथायदों खिन्थु बोद्रा खालामनो मोना दै